बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बे अबथिरा समाव बिथाङा कभिडआव गोलैनानै दिनै बिदि अबस्थायाव फैबाय आरो बेजों लोगोसे जोंहा दाख्लैसो माजेन्द्र नार्जारी मानगोनां माने जोंनि सेनियर एमएलए बिथाङाबो दाख्लै बिदिनो जिउ गोमानांगौ जाहैबाय दा बेबायदि फारि फारि माने जोङो जोंनि समाजनि गिदिर दैदेनगिरि आरो आसामावनो एमएलए हिसाबै रायजोखौ जायफ्रा माने प्रतिनिधित्व खालामदों बेफोरबायदि मानसिखौ खोमानानै लानांनाया जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो बिसेसकरि लेहराम बर' बिथाङा बे तामुलपुर ओनसोलाव समाजारि माने जिउ बिथाङा खुंबोदोंमोन जुदिअ बिथाङा अफिसारमोन मोनसे समाव बिथाङा फोरोंगिरिमोन साबजेक्ट टिचार अब्लाबो बिथाङा सासे मोजां फोरोंगिरि हिसाबै नाम दंमोन बेनि उनाव बिथाङा जेब्ला ओमफ्राय बिडिअ जायो अब्लाबो ओनसोलाव गाव बायहेरायाव साख्रि मावोब्लाबो समाजनि गासै बिथिं फाबा स्कुल गायसननाय मानाय बेवहाय स्कुलफोरखौ मोजाङै सालायनाय इभेन गावनो थांनानै माने क्लास खालामहैनाय बायदिसिना माने स्कुलफ्रावबो आरो बेफोराव नांगौ रोखोमनि जिखिनि सहाय नांगौ बेफोराव बिथाङा जेब्लाबो समाजजों थाफाबोदोंमोन रायजोजों थाफाबोदोंमोन बेनि अनगाबो बेवहाय बायदिसिना मिथिं दावथिं समाजनि साहित्य सभायानो जा फरायसा आफादनियानो जा जियानो जा बेफ्रावबो बिथाङा मैखोम बाहागो लानानै मैखोम बेबायदि मदद माने खालामबोयोमोन गावनि जिउआव बिलायनाङामोन बुंलायनाङामोन आरो बेफोरखौ लानानै मालाबाबो डेट गैयामोन आरो बेफोरखौ लानानै सोरजोंबा सिनायथि होनोबो बियो नाजायामोन बिथांनि जिउआनो बेबायदिमोन बिथाङा जि जायगायाव बिडिअ जानानै थाहैदों बेफोर जायगायाव बयजोंबो मोजां मोनजादों आरो बेफोर जायगायाव बिथाङा थानानै खायफा मोजां स्टुडेन्टसफोर गरिब न'खरनि मानसिफोर बेफोरखौबो टिउसन बायदि फोरोंहैनाय बिथांनाव बे हुदाया दङमोन खननाय माने दामनाय देनाय बेफोरबायदि नाटक बायदिसिना बेफ्रावबो बिथाङा मैखोमै बाहागो लायोमोन गोदोनिफ्रायनो दाबो ओंखायनो बिथांबायदि गासिबो बिथिङावनो मोनसे गुन थानाय बे सुबुंखौ दिनै खोमानानै लानायाव सासे एमएलए हिसाबैल' नङा आरो जों समाजावनो माने गोबां माने खहा जों दिनै जानांबाय आरो बे